रायलायनो बायो आं नोंजों मा गावनि बिमायखौनो गोखा गोखा बुङोलाय हासि गिदिर फरायलायनाय सिख्लाया बिदि जायो आंना सालाया मोननै मोनसे गोखा मोनसे गोदै गाज्रि मानसिजों गोखाखौ बाहायो आङो मोजां मानसिजों गोदैखौ बाहायो गोदो उन्दैयाव बाबा माथो मोनसेल'मोन दा देरनायखौ बावनो मोनथाराखैना मोननै जाबायना सालाया हामानोथ बिदि खान्दा खान्दा गाननानै बेरलाबायनांगौ जाखो थांदो थां न'आव लेथ्रा नुयो नोंनालाय नोंना हिनजावा माथो आंनि सायावबो खान्दा खान्दासिनसो गानसिनो थां नोंसो रायलाय आङो आयु मा जागोन दे बे गथ'जोंलाय मा डेन्जार गथ'लै बेलाय थै बोरैबा आनैनि जायगायाव न' आखरखौ गारना ग आखरसो लागायगारदोंलै आंना बिमायानो लायाखैलै बे दानसो लादों थै प्लास इन्टु प्लास होनबा माबा माइनास इन्टु प्लास फिननाय होग्रा मा गथ'लै बेलाय